हेल' लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने आङो दिनै जोंनि थिंनिनो कपाटि होननाय जायगायाव हाबा जानो थांनो नागिरदों। हाबाया आंनि बिबोनांनिनो माने आंनि फंबायनि हिन्जावनि बिदानि हाबा आरोखि। दा दिनै अनजिया आंजों लोगोसे गैफाया। कारना जाहैबाय बियो लोमजाबाय थानायखाय आं न'आव दोननानै फैदों। माने गाव न'आव थांनो होननायखाय आं न'आव दोननानै फैबाय। दा बेखाय दिनै माने ब्लगखौ आं हारसिंसो बानायनाय जागोन आरो। अब्लालाय नायलांबाय थादो आं हारसिं बानायनाय ब्लगा माबायदि जायो। अब्लालाय थुदो। आं हाबायाव थांनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ दिन्थिनोसै। लेट्स गो।
फाइनालि लोगोफोर आं हाबा जानानै न'आव सफैफिनबाय ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय साबायखर थेंक इउ ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम दाबाव थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.